Hello friends, welcome to Bodo SM Update News. अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दिनैनि निउसआ जोबोर इम्पर्टेन्ट जागोन आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै ला गोदान निउस आपडेट मोनगोन। दानिया फैदो दिनैनि मोननैसो गोनांथार रादाबाव। गिबि रादाबाव दङ बर'नि समायना रमायना हारिनि नेरसोन आर'नाइखौ लानानै बर' हारिया मुलुग दरबाराव देरगानाय आरो अनसायनाय मोनदों। हादरनि गेदेर गोलाव आरो मुलुगनि सुबुंफोराबो बर'नि रंगिना संगिना आर'नाइखौ गोमोहाबो गोसो बोगथाबो। बे समावनो नुनो मोनदों भारतनि सासे मुंदांखा जार्नालिस्ट दि फाउन्डिं एडिटर अफ दा लालान टपनि बिथां सुजुगिरि सौरभ दैफिदियाखौ गावनि रादाब फरायनायाव बर'नि आर'नाइखौ गाननानै खालामनायखौ। गोग्गाथाव बाथ्राया बेनोदि बे चेनेला नेशनेल चेनेल इउटुबाव 17.8 मिलियन फलोवार दं आरो बे रादाब फरायनाय भिडिअआ 9 लाखनिबो बांसिन नायजादों। थारैनो बाखनायथाव जादों होनना जों साननो हायो। बे रादाब फरायनाय भिडिअखौ नायनोब्ला डिस्क्रिप्शन लिंकआव मोननो हागोन। क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारिनो मान बावदों। बर' थुनलाइनि फोथाराव थुनफावथाय, खन्थाइ, रायथाइ, जारिमिन सोरजिना मैखोमै बिहोमा होबोनाय थांनाय 2005 मायथाइनि जिउनि मोगथां बिसिम्बि आरो आरज बिजाबनि गेजेरजों बर'नि गेजेराव गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो 2021 मायथाइनि भारत सोरखारनि देरसिन सिभिलियान एवार्ड पद्मश्री बान्था आवग्रिनो हानाय डक्टर मंगल सिंह हाज'वारिखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दिनै दुंब्रुदै बरायना मान बावदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि टिकेन्द्र बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा रबिबाराव क'क्राझार टेङापारायाव थानाय डक्टर मंगल सिंह हाज'वारिनि आंगो देरायाव थांनानै आर'नाइ आरो साइटेसनजों बरायो आरो मान बावो। खौरांगिरिनि सिगाङाव 2021 मायथाइनि भारत सोरखारनि देरसिन सिभिलियान एवार्ड पद्मश्री बान्था आवग्रिनो हानाया थारैनो आंनि थाखाय बेसेबा रंजाथाव रादाब होनना जोबोद गोजोननायजों फोरमायो पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारिया। दानिया फैबावदों गुबुन मोनसे खौराङाव मन की बात हाबाफारिनि गेजेरजों दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया होगोन हादरखौ बोसोन। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै फुंबिलिनि 10 रिंगायाव गोसोनि बाथ्रा एबा मन की बात रेडिअ हाबाफारिनि गेजेरजों हादरखौ होगोन बोसोन। बे समाव गाहाय मन्थ्रिया हादराव गोख्रै गोसारबाय थानाय कर'नानि साग्लोबसारनाय आरो भेक्सिन अक्सिजेननि आंखालथिनि सायाव हादरनि नोगोरारिफोरजों लोगोसे गावनि सानस्रिखौ बिलाइनो हागौ। खौरां मोननाय बायदिब्ला गाहाय मन्थ्रि मदिनि दानारि हाबाफारि गोसोनि बाथ्रा मन की बातनि 19थि फारिया दिनै जागोन। बे हाबाफारिखौ आकाशबाणी, अल इन्डिया रेडिअ आरो दूरदर्शन DDनि जायखिजाया नेटवार्कआव खोनासंनो हागोन। हाबाफारिखौ नोंथाङा नोंथांनि जानबुंआवबो खोनासंनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा नोंथांनि जानबुंआव 1922 अनजिमा डायल खालामनो नांगोन। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि ओनसोलारि रावाव मन की बात हाबाफारिखौ खोनासंनो हागोन। चिरां जिल्लानि बेंटलाव पुलिस आरो पाब्लिकनि सायाव हांगामा नुनो मोन्दों। पुलिस आरो पाब्लिकनि गेजेराव बेंटल बाजाराव दावराव दावसिया ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। खौरांनि बायदिब्ला महामारी कर'नानि समाव पुलिसफोरा बेंटलाव रायजोफोरखौ हेरेसमेन्ट होदों होनना बुंदों आरो सिनायनाय सुबुंफोरखौल' हगारना सिनायिफोरनि सायाव अयथासार खालामनाय, गारि लाखिनाय, रां जाख्ल'नायनि माखासे रायजो राजाफ्रा अजद होदों। बिदिनो पुलिसफोरखौ माखासे रायजो राजाफ्रा गाव सोंलु खालामनाय दान्थे बिदान्थेखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनोब्ला डिस्क्रिप्शन लिंकआव मोनगोन। महामारी कर'नानि समाव मुंदांखा फावखुंगुर अक्षय कुमारआ गौतम गम्भीर फाउन्डेसननो 1 कौटि दान हरदों। फावखुंगुर अक्षय कुमारआ कर'ना जिउसाजों गाग्लोबजानाय बेरामिफोरखौ मदद खालामनो क्रिकेटारनिफ्राय MP जानाय गौतम गम्भीरनि GGF फाउन्डेसननो 1 कौटि दान हरदों। गौतम गम्भीरआ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फावखुंगुर अक्षय कुमारआ कर'नानि समाव आदार, मुलि, मलम आरो अक्सिजेन जगायनो थाखाय GGF फाउन्डेसननो 1 कौटि दान हरनायनि सायाव साबायखर बावहरदों। दानिया फैदों जोबथा खौराङाव कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायजों जुजिनाय दावहायाव भारत हादरा मुलुगनि मादावनो बयनिख्रुइबो गिबि सारियाव जायगा आवग्रिनो हादों होनना खौराङाव मिथिनो मोन्दों। 99 साननि गेजेरावनो 14 कौटिनिबो बांसिन सुबुंफोरनो कर'ना भेक्सिन होबाय। कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायखौ लानानै सुबुं माहारिया जिंगा सिनांनाय थासारिनि गेजेरावनो मोनसे गेदेर गोजोनथाव खौरां सोराङाव फैदों। भारतआव मुलुगनि बयनिख्रुइबो बांसिन कर'ना भेक्सिन होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। मिरु सावस्रि मन्थ्रिनिफ्राय मिथिनाय खौरां बायदिब्ला भारतआव 99 सानावनो 14 कौटिनि बांसिन नोगोरारिफोरनो कर'ना भेक्सिननि टिका होनाय जाबाय। सरकारनि खारिथिनि बायदिब्ला सनिबार मोनानि 8 रिंगासिम भारतआव 24 लाखनि बांसिन सुबुंफोरनो कर'ना भाइरासनि भेक्सिन होनाय जादों। जोबथा खारिथि मथेब्ला हादराव कर'नानि टिका होनाय सुबुंनि अनजिमाया 14,08,02,794 सिम जाहैबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ
लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।